होद मा गामिखौ आलादासो मोनलाफैगारखोब्रा आंलाय मास मोनसेल' आलासि जालाहैनायावनो बे फाग्लिफ्रा बावदोंना बावाखै जाखो सिन्थासो जाबाय आङो बावबायबा हामगौ बावाखैबा आलासि जानोसो थांफिनगारगोनलै आंना आलासि जानायाबो सासे मानसिनाव जासिनबाय थाजायालै दाहोनासो बाहायनो नागिरो माथो एखमबा बनसिन एखमबा मोसौ लाय एखमबा मोसौ खाहै फाग्ला फाग्ला बिदिनो जायोलै आंनो न'आव जेबो मावा बिदाखौ माबा थाफ्लि सादों खिबु सादों माबा सिनद्रि सादों होननानै थगायनानै जेबो मावा आङो हाब बबेनिफ्राय नुजाफैखोब्रा खावब्लानो आयं एन्जर हाब माथो आयं जालु खाखोबसोलाय माबालै आयं आं आमायमोन आलासि जाहैदोंमोन माथो आयं एन्जर नोंखौ आलासि जानायल' खोनाथारब्रा आलासि जाबाय थानायाव मा मा मोनजायो जाखो फालाय काहानि दंलै आयं काहानि दं आलासिखौबो आं ओरैनो जायाखै आयं हाब मा काहानि थालायलायोब्रा आलासि जानायालाय ओइ एन्जर जोंहा नोंनो खांखिलानि हिन्जाव लाबोनोसै नोंगौ आयं नोंगौ मोनजामारसिगोन आरो होनबा हाबाखौ जोंनाथ' बे गुबुन दामानिया हिन्जावखौनो लाबोनो रोंलाब्रा आयं जागोन आयं जागोन लासै लासै बिसिना दा खाफाल गेब्र'वाखै मा खाफाल गेवलायलायनायब्रा बेलाय खाफाला माबोरै गेवनांगौ जाखो दरजाथां खोरखि थांलाय होद आयं आंहा नोंजों रायलायबाय थानो सोलाबलालै आं थांसै दे आयं दे थांदो हाब हिन्जाव गोदान जागोन ना सोरखि जाखोलै बेबा आंबो सोंनो लानो रोंगाराखिसैलै बाज्ल'नांगौलै बाज्ल'नांगौ हाबा मोनजायैया गोबावथारसैमोन माबालै आदा मेरगम बे खांखिलानि बिमा बिफायाना दिनैहाय बे मोनबारि मोननावहाय फैनायसो नुदों आङो घटनाफ्रानो आलदासोगोनलै आदा मेरगम माथो हामा घटना हामा जाखो सिदा सिदा बुंब्रा मा दान्दा गोलावजों होनाय फालाय नायनो फैबायनो मोनबारिखौ खांखिलानो बे घटना बिदिसो जादों आरो होनबालाय ना बेथ' बिराद दुखुनि बाथ्रालै आंसो गोसोआव मोथो मोथो बिराद मोजां मोनखोमायोमोन बेखौ दाना सेस जाबायलै दाबो सम दंब्रा आदा खोथाफ्रा दाबो मिलायाखै जानो हागौना मेला टाइम दंबावो र' आंखौबा बे मोजां मोना मोना बे समावबो आं मारै बुंना लायबावनो जाहैथोंसैलै गावनि गोसो बायदि आंसो हारसिं बेखौ मोजां मोनखोमादों दालाय माथो खालामबावनो दाना हंगानोसै आरो होनबालाय नों माथो उफाय फंबाय थाइसेल' आखाइजों आखाइ खबजाया गोसोनि साननाय मानि जाफुंजोबालै फंबाय नंनायालाय नंगौलै आदा मेरगम माथो आइ मोनबारिया सफैखुमानानै दंगारोलाय औ आइ सफैबाय गरमजोंनो मेंनाय मोननानै दसे जिरायनानैसो थाफैनांथारबाय आं नै आइ मोनबारि आंहा नोंनो मोनसे खोथा खोन्थानांगौ दङमोन मा खोथा आयै दे बुंलाय माबाहाय आइ मोनबारि नोंखौ खांखिला बिमा बिफाया सोंनो फैदोंमोन खांखिलानि थाखाय मा खांखिलानि थाखाय आंखौ सोंफैदोंमोन आयै दा नों मा होनहरखो खांखिला बिमा बिफानि सिगाङाव आं मालाय मा बुंबावनो आइ आं नोंसिनि मोजांखौसो लुबैयो बिनिखायनो आइ आं खोथाफोरखौ थिग थाक खालामहरखाबाय आयै नों खनसे नायफैनायावनो खोथाखौ थिग खालामहरखाबाय आंनाव खनसेबो सोंनानै नायाखिसै नों आंनावथ' खनसे सोंनानै लानो हायोमोन नोङो मानो बेबायदि दानो राजि जाखो नों आयै दे फिसा खोथा थैहरखानायखौलाय मा खालामनो हाबावनो दाना आं मा खालामबावनांगौ दे आंनि गोसो सिंजों मेरगमखौ मोजां मोननाया ओरैनो जामारबाय बुंनानै लाबाबो बेबो आंखौ मोजां मोनगोन ना मोनामोन गोसोनि साननाया गोसोआवनो थालांमारबाय मा सानबाय थाखो फिसा दुखु जानांला दे आथिं आखाइ सुनानै फैदो ओंखाम जाहैनोसै जेबो नङा आयै हरखाबै बिदि खोथा खोनानायखाय एसे बोरैबा सानफ्लांदों गोसोआव थाव आयै नों जाहैग्रोदो आं बै लामायाव दसे बार जाहैबावनोसै देहाखौनो माथो गरम मोनथारदों दे थाब फै लामा दथायाव बेफोरबायदि थागोमालाबायनाङा दानिया आं मा खालामनो हाबावनो दे आंथ' बे जोनोमाव मेरगमखौ मोननाय नंला मेरगम मेरगम आइ बेथ' मोनबारिसो मा जानानै गाबबाय थाखो बेलाय दासो आंजों फैबा मोजांमोन मा जाब्रबखो बिमाजोंसो रायजाखो ना मेरगमजोंसो बुजाखो बेलाय माथो मेरगमबो होनदों र' खाथियाव थांनानै सोंनानै लानि आइ मोनबारि नों बेयावसो मानो गाबबाय थाखो बेयावलाय मा जाखो दासो आंजों फैबा खुसि खुसिमोन बिमाजोंसो रायजाखो ना मेरगमजोंसो बुजाखो मा मेरगम जाबाय थाखो आं मालाय नोंनि सिगाङाव मा होननानै फोरमायबावनो बिबारि आंहा बिराद गिदिर दुखु जाबायहाय बिराद खैफोदाव गोग्लैबाय आं हा माबायदिथो दुखु जाखो मा जादों देलाय बुंलाय माबाहाय बिबारि खांखिला बिमा बिफाया जोंहानाव आइजों आंखौ रायना फैदोंनो खांखिलाजों हाबा होनो आरो आइयाबो खोथाखौ आंनाव सोङालासिनो जबान खाहरबावबायसो बिदिसो आरो होनबा हा मानोथो मेरगम जाबाय थाया मानो होनोबा आं मेरगमखौ जोबोद मोजां मोनोमोनहाय बिबारि खुगा थासेयावबो खुगा गैयै बायदि बुंनानै लानो हायाखिसै आङो दाथ' आंहा बे बाथ्राखौ मेरगमनि सिगाङाव बुंनोनो रावानो गैला नोंबो बे बाथ्राखौ मेरगमनि सिगाङाव दाबुंसै दे बिबारि बाथ्राया बेबायदिसो आरो हा नों बुंनानै लानो हाया आंनो बुंनानै होबानो जायोमोन ना आं रायलायगौमोन ना जाम्बि लोगोनि सिगाङाव बेबायदि खोथा लाखुमानानै थायो गोसोनि खोथाखौ गोसोआवनो लाबाय थाबाय आरो नोङो लोगो थानानैबो एसेबो खोन्थानानै लाया आं सानदोंमोन सम फैयोबा गासिबो बाथ्राखौनो बुंनानै लानो नाथाय मा खालामनो बेखिनि समखौबो आं मोनाखिसै दा आं खोनानो मोनबाय हरखाबै आंनि जुलिनि खोथा दालाय माथो खालामबावनो मोनबारि रादाय खानायखौबोथ' सिफायनो हाला जिउआव हास्थायनाय मानि जाफुंजोबा मोनबारि मोजां मोनलायनायखौ होदों सोरजोंबा जुलिखौ होदों सोरजोंबा बिनिखायनो नों खांखिलाजोंनो मोजाङै मोजां संसारखौ जाहैदो आरो खांखिलायाबोथ' मालाय बायदि सेंग्रा नङा बेबो जोबोर मोजां सेंग्रा थेवबोहाय बिबारि आं बिराद दुखु मोनदों दिनैनि दिनाव माबा जेरावबो थानोनो गोसोखौनो गोजोन गैयै मोनदों
जाबाय दे जाबाय गाबनांला थौ आं नोंखौ न'सिम दोननानै फैनोसै